दिनै थिथागुरिनि 1 नं जानागाव गामियाव मेट्रिक आरो गोजौसिन फरायसालियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरि 1 नं जानागाव गामिनि आइजो आफादनि बानजायनायाव गासै सा 17 गोदानै मेट्रिक आरो गोजौसिन फरायसालियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बे फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला UPPL मेडिया सेलनि कनभेनर अशक गयारी। बेजोंनो लोगोसे आलासि महरै बाहागो लाबावो मिरु मेडिया सेलनि मासिगिरि हान्थिगिरि नार्जारी आरो मिरु फार्मासेलनि नेहाथारि निपुरन्जन बसुमतारी बिथांमोना। मख'नो गोनांदि 1 नं जानागाव गामिनि आइजो आफादा गिबि खेब फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला UPPLनि मेडिया सेलनि कनभेनर अशक गयारी बिथाङा फरायसाफोरखौ माखासे थुलुंगानाय बोसोन होनायजों लोगोसे गावनिफ्राय गासै सा 17 फरायसाफोरनो अनसुंथाइबो होनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गयारी बिथाङा खौरां बिजोङाव ओरैबायदि बिबुंथि लाखियो। बेयावनो बिथांमोनखौ धन्यबाद होयो जिहेतु बे प्रग्रामाव बिथांमोना आंखौ लिंहरदों। मानोना 1 नं जानागावआव मोनसे महिला समिति होननाय मोनसे आफाद दङ आरो बे आफादा दिनैनि नङा बहुद गोबाव दिन समनि। मानोना बिथांमोननि आफादा दङब्लाबो मोनसे समाव बिथांमोना द्रप थाथ'नाय बायदि जादोंमोन आरो पुनर बिथांमोना गोदान बिबानगिरि मोननानै जोंहा आब'मोना जितु बिसिनि नेतृत्वआव दा बिथांमोना मा होनदों बे आफादखौ मोजाङै दैदेनबाय थादों। थ' बिथांमोना मा होनदों दिनै जायफ्रा पुर फेमिलि गोरिब न'खरनि जायफ्रा दिनै एडमिसन लानो हाया, जायफ्रा दिनै मा होनो बिमा बिफा गैजाया, बेबायदि गथ'फोरखौ गासै 17 जन गथ'फोरखौ बिथांमोना दिनै जुथुमनानै आंनो फोरमायनायजों लोगोसे बिथांमोननो जिहेतु एडमिसननि जि उसुबिदा जादोंमोन, जेराव बिथांमोननि गाननाय जोमनाय जि उसुबिदा जादोंमोन, आंनिफ्रायबो एसे बिथांमोननो अनसुंथाइ होनानै आरो बिथांमोननि नेतृत्वआवनो जोङो बिथांमोनखौ दिनै बरायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो नैबेखिनि सुबिदाखौ आंनो होनायनि थाखाय आरो आं आसा खालामो जेब्लायबो बिथांमोननि महिलाफोरनि जिखिनि समस्या प्रब्लेमफोर दङ, जेब्लायबो आं बिथांमोनजों थानानै आंनि फारनिफ्राय जिखिनि हायो आं बिथांमोनजों जेब्लायबो आं शेयार खालायगोन आरो आसा खालायो बिथांमोना गोबां मावनो थाखाय उत्सुक आरो बिथांमोना गोबां माने बोलो फोरादों जि आइजोफोरा, जाहाथे बिथांमोना गावसिनि ओनसोलाव जाहाथे महिला बा जेनेबा मा होनो अमेन माहारिखौ बोरै बिथांमोना जौगाहोनो थाखाय मारैबा बिथांमोना समाजनि बिथिङाव खामानि मावनानै मारै समाजनि माने जौगानायनि खामानि मावलांनो हायो, बेफोर गासैबो असिलाखौ लानानै बिथांमोना दिनै मोनसे मोजां मोनसे इनिसियेटिभ जाय बिथांमोना दिनै बैसागु जोबनायजों लोगोसे बिथांमोना दिनै मोजां रंजा बाजाजों लोगोसे बिथांमोना दिनै बेहाय फरायसा आरो मेट्रिक पास आरो हाई सेकेन्डारि पास फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ दिनै बरायो दुंब्रुबै आरो बेहाय जों आलासि जानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आंजों लोगोसे गोबां जोंनि बेहा आलासिफोर नुजाफैदों आरो आसा खालायदों बे 1 नं जानागावनि जि महिला समिति बिथांमोना जेब्लायबो माने थांनानै थागोन आरो बिथांमोननि जिखिनि मावनाय आइडिय'लजि, बिथांमोननि जिखिनि प्रिन्सिपाल, बिथांमोननि जिखिनि साननाय हनाय जाहाथे जेब्लायबो जाफुंसारथों आरो आं बेखौनो आसा खालायो। आरो क'क्राझार होननानै बुङोब्ला जानागावआ मोनसे बिराद मोनसे बिख्यात आरो जानागाव होननानै बुङोब्ला बयबो मिन्थियै बेबायदि गैया। मानोना जानागावनिफ्रायनो दिनै क'क्राझारा मोनसे सृष्टि जायो। मानोना जानागावनिफ्रायनो गासैबो गोरों गोराफ्रा ओंखारो आरो आं सानो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जि दिनै आइजोफोरा जिखिनि हाबाफारि लाबाय, बिनि गेजेरजों 10-15 बोसोरनि गेजेराव जाय फरायसाफोरखौ दिनै जों बरायनो मोनबाय, बिथांमोननिफ्राय जोङो IAS, IPS मोजां इन्जिनियार, मोजां प्रफेसारफोरखौ मोननो हागोन, बेखिनिखौ जों आसा खालायबाय। आरो जेब्लायबो बे महिला कमिटिनि नांगौखिनियाव जेब्ला बिथांमोना आंखौ हांख्रायगोन, लिंहरगोन, अब्ला बिथांमोनजों जेब्लायबो आङो माने मदद होफागोन होननानै आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिदों। बिथांमोननो माबा मोनसे राहा खालामना होनो हागोन नामा? जिहेतु गोबां गोरिब न'खरफोरनि जाय बिथांमोना आं बेखौनो आं नोंथांमोननो मिथिनो सागिरदों। जिहेतु जोंहा बिटिआर सरकारा जि फरायसाफोरनि थाखाय जि स्कलारशिपफोर, बे पार्ट टाइमनि थाखाय जि जोंनाव गियान सोरां बिथांखि दङ, 5,000 थाखा होनाय जायो स्कलारशिप हिसाबै। दा बिथांमोनखौ जोङो जिखिनि दा नै 4 फेमिलिफोर मोनबाय, जों महिला कमिटिफोरजों रायलायनानै जों बिथांमोननो जिखिनि हायो जों सहाय खालामनो थाखाय आङो बिटिआर गभर्नमेन्टनि मानाव गेदेर CM आरो जोंनि जि लकेलनि MLA लरेन्स इस्लारि बिथांमोनजों रायलायलायनानै जों दिनैनि जिखिनि बे 16-17 जन फरायसाफोरनो जाहाथे होनो हायोब्ला, जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जाहाथे बिथांमोननो बेखिनि अनसुंथाइखौ होनो हायोब्ला आं सानो माने जोबोद गिदिर खामानि मावनाय जागोन आरो बिथांमोननो जों एसेब्लाबो रेहाय होनाय जागोन होननानै सानगोन। आरो आं ओंखायनो दिनै बे महिला बिथांमोनखौनो जों रायलायनानै सावरायगोन आरो बिनि थाखाय माने होनायनि जि हाबाफारि बेखौ जोङो इयुनावनो मा होनो होलांनायनि जिखिनि मोनसे सिन्था खालायदों, बेखौ जों महिला कमिटिजों रायलायनानै थिग खालायनाय जागोन।
आं बेबायदिनो दा गुबुन गुबुन जायगायावबो फ्राय जायफ्रा फर फेमिलि जायफ्रा गोरिब न'खर जायफ्रा बिमा बिफाबो गैला बा बिमा बिफा थादों बिथांमोना हाजिरा मावनानै जादों जायफ्रा बिथांमोननो आंनिफ्राय जि एसे हायो आं बेबायदि अनसुंथाइखौ होबोबाय थादों आरो होलांबाय थानो सानदों मानोना बिथांमोनखौ होनो मोनोब्ला बिथांमोननि प्रब्लेमखौ जुदि समाधान खालामनो हायोब्ला आंहा बेहाय बांसिन गोजोननाय दङ नाथाय आङो बेखौनो आसा खालायो जोंनि फरायसाफ्रा मोजां फरायसा जानांगोन जोंनि फरायसाफ्रा इयुन जोलैनि थाखाय मोजां सासे सम्पद जानांगोन बिनि थाखाय बिथांमोनखौ जिखिनि हायो आं एसे हेल्प खालामबाय थानायखौ बे हाबाफारिखौ आङो लालांबाय थादों आरो जि हायो आं मावलांबाय थागोन। खुलुमबाय गिबियावनो जोङो महिला समितिनि जानानै जोङो बेखौ जोंनि फिसाफोर हिसाबै जेन'बा गासिबोफ्रानो माने पारसेन्ट नायनानै बरायो आरो ओमफ्राय जोंनि फिसाफ्रा जों गामियाव समान बेनिखायनो जों समान जेसेबां पास जादों बेखौ बिसोरखौ जों खम मोनदोंबाबो बुरजा मोनदोंबाबो समानै बरायदों आरो मानो होननानै बुङोबा जोंनि फिसाफ्रा समान जानांगौ मानोना सोरबा एसे खम मोनदोंबाबो सोरबा मानसि गिदिरनि बुजायनायजों एसे बारायनानै माने नेक्स्टआव आरो साबसिनै माबानो हायो बेनि थाखाय जोङो समान बरायनाय जादों आरो ओरैनो जोंनि गामियाव गामि गिदिरा रायजो गिदिरा बरायखायो खिन्थु बिसोरो फार्स्ट डिभिसनखौल' बरायो ओमफ्राय जोंहा बिमा जानानै जोंनि गोसोआव अननाया समान बेनिखायनो समानै बरायनांगौ ओमफ्राय एसे खम मोनदोंबाबो नेक्स्टआव बुरजा मोनहैथोंसै गोजौ सोलोंथायाव बेनि थाखायनो जों समानै बरायनाय जादों आरो साबेसे बरायनाय जादों जोङो दिनै ओइस आरो HSLC गासै जयै 17 जन जाबाय आरो बरायनाय हिसाबै मा बिथांमोननो अनसुंथाइ होदों नोंथाङा? अनसुंथायाथ' जोंनि महिला थरफनिफ्राय आर'नाइ गांसेल' होनाय जादों ओमफ्राय अशक गयारि सारा गावनि थरफनिफ्राय एसे अनसुंथाइ ड्रेसनि आरो आइकार्डनि थाखाय अनसुंथाइ होदों आरो दा नोंथांमोननि जे महिला समिति बेयो माब्ला जोनोम जाया आरो मा हाबा मावबोगासिनो दं? जोंनि महिला समितिया आंनि जन्मल' जादों बे समाव 1981 बेवहायनो बे रेजिस्टारखा नोंथांमोननि गामियाव औ ओमफ्राय 11 मेमोन आरो बे दिनाव मादार्स देबो गोलैदों ओमफ्राय दाखालि जोङो बे दिनावनो फाउन्डेसन दे फालिनो नागिरदोंमोन नाथाय हादरारि दाङाबाजिनि थाखाय जोङो बन्द' खालामथ'नाय जादों ओमफ्राय थेवबो अशक गयारि सारा जोंखौ अननानै गोसोखांनानै माने जों फोरमायहरदोंमोन नालाय बे दिनाव जों फांसन खुंगोन होननानै ओमफ्राय गावनो नागिरनानै फैनानै जोंनो गथ'फोरखौ बरायनो आखायाव लादों होननायखौ जोंखौ जेबो खरस खालामहोआसै गावनो जा दं जानाय लोंनाय साहा पानि गासिबो मेकआप खालामजोबनानै जोंनो जाहोफैदों लोंहोफैदों ओइदिनखालिबो 11 मेआवबो ओमफ्राय आरो नै दिनैबो खनसेबाव आरो बिदिनो बरायफैबावबाय आरो ओइदिनखालि हाखु गाव अनसुंथाइखौ लाबोफानो हायासै नालाय ओमफ्राय दिनै थारिख लाफिननानै दिनै राननानै होबाय आरो बेनि थाखाय बिराद रोजा रोजा साबायखर होयो आरो बेजों लोगोसे जोंनि फिसाफोरखौ ओरैबायदि मोजां गियान होदों आरो बिमा बिफाफोरखौबो गियान होदों बेनि थाखाय थेंकिउ आरो बे हाबाफारिखौ जोङो बे फाउन्डेसन दे हिसाबै बोसोरै खुंगोन मानो होननानै बुङोबा बे गोदोनिफ्रायनो फाउन्डेसन दे जाबाय नालाय ओमफ्राय माखासे समाव गेप्स जादोंबाबो जों स्टार्ट खालामबाय नालाय जों बन्द' खालामला आरो नेक्स्टआवबो बिदिनो बयनिफ्रायबो हेल्प मोनगोन होननानै आसा थाबाय।